खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। बर' हारियाव समाजारिफ्रा जोबाखै बेखौ सुस्रांनो सावराय हाबा मावगासिनो लोगोसे बर'नि गासैबो दैदेनगिरिफोरा गोरों गोरा सानसुमैफोरा हाबा मावगासिनो होनना सुआ बुंदों। 17थि दुलाराय दखरा फरायसाफ्रा आफादनि 17थि थान्दै जखनथाइ हाबाफारिनि थान्दै मेलखौ बेखेवना होयो। चिरां जिल्लानि एबसुनि आफादगिरि राजुकुमार मुसाहारिया रायजोआव सरकारि हाखौ आयेन बेरेखा दखल खालामनायनि अनगायै सरकार आरो जाथाय गोख्रों जादों। थिग बेबादिनो बङाइगाव जिल्लानि बिदराफ्राव होस्रांनाय हाबाफारि लादों। आयेन बेरेखा दखल खालामनाय जिल्ला खुंथाया होस्रांदों। मख'नो गोनांदि सरकारनि 7 बिघा हाखौ अबैध भाबै दखल खालामदोंमोन। खुंथाया मैया पुलिस लाना होस्रांदों। थांनाय 29 मार्च खालि चिरां जिल्लानि आमगुरियाव सिलाइ दिन्थिना रां लुथेनाय जाथायजों सोमोन्दो गोनां सुबुंखौ पुलिस बिफाना इनकाउन्टार खालामनाय आरो सानै एनएलएफोरखौ इनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव उदालगुरियाव एनएलएफनि सोद्रोमाफोरा खौरां मेल खुंदों। लोगोसे बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला थांनाय 29 मार्च खालिनो क'क्राझार एनएलएफ डिजेन्ट्रि केम्पआव मेल खुंना समाजनि आरो आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय सा 16 सोद्रोमाफोरखौ आफादनिफ्राय दिहुनदोंमोन होनना बुंथिबावो। मैया गुवाहाटीनि आसाम रायजो बिजेपिनि गाहाय मावखुलियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि दैदेनगिरि मन्त्रि एमएलएफोरा रायजो सभानि गोदान एमपि देरहासार जानाय पबित्र मार्गेरिटा आरो रोंगोरा नार्जारिखौ बरायदों। लोगोसे गोनांथार सावरायमेलबो जथुमदों होनना खोनानो मोन्दों। नखर हारि समाज जौगाहोनो सोलोंथाइ लानाया गुदि बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया। गियान सोरां अनसुंथाइनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय बिटिआरनि सरकारा बिटिआरनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायनि नोजोरजों गियान सोरां आसनिनि लानायनि थाखाय प्रमद बर' बिथांनिसिम बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया रोजा रोजा साबायखर बावहरदों। गिथावना थासारि गासैबोथिंबो खोमसि जालांगासिनो हादरगिरिनि इमारजेन्सि फोसावदों श्रीलंकायाव। उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय गिथावना रांखान्थियारि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। सानफ्रोमबो गाज्रि फारसे थांगासिनो हादरगिरि हादरनि रैखाथि आरो गोनांथार सार्भिसनि रैखाथिनि थाखायनो इमारजेन्सि फोसावदों होनना बुङो। हादराव गुबुन गुबुन जायगायाव हिंसायारि गोबां जाथाय जादों। साधारन सुबुंफोरा हिंसायारि धरना होदों। हादरनि भबननि मोखाङावबो गोबां धरना होदों। भारतआ श्रीलंकाखौ बे थासारिनि थाखाय मदद खालामगोन होनना बुंदों। दासिमनि भिडिअ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायना मोजांबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।